गिबियावनो खुलुमनायखौ बावहरदों डिजिटेल निउस आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लि। बे समाव बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे गोनांथार बाथ्रा आरो मोनसे जेंनाखौ लानानै हरखाबै नैबे खौरांगिरि जि मेल बेखौ लानो गोनां जादों। जाहोना जाहैबाय जे आसामाव गुणत्सब फेज 1 2024 बियो दिनैनिफ्राय जादों आरो बियो गुणत्सब राउन्ड 5। दा जों मिथिना मोनबाय जे बे गुणत्सब फेज 1 2024नि जि सानखान्थि आरो बिगियान आयदानि जि सोंलु, बे सोंलुआ गासैबो इंराजियाव फैदों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे बियो मानो इंराजियाव फैखो? जिहेथु जोङो थांनाय 2023 मायथाइनि आगष्ट दाननि 29 खालारै आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों जयै सावरायदों आरो बे सावरायनायाव बर' थुनलाइ आफाद दङ, बर' फरायसा आफाद दङ, लोगोसे जोंनि बर'नि माखासे माहारि आफादफोर दङ। आरो ओइदिनखालिनो जोङो 14 पइन्टसनि सायाव सावरायनानै जोबथा जि पइन्टस बेवहायनो बुंखानाय जादोंमोन जे बेवहाय इंराजिखौ जाबसिननाय जानाय नङा। इंराजियाबो थागोन, नाथाय इंराजिजों लोगोसे बेवहाय बर'बो थागोन 100%, आरो बेवहाय असमियाबो थागोन 100%। आरो बेबायदिनो जोङो बे सावरायनायखौ मोजाङै जालांनायखौ जों मोननो हादों। बेनि उनाव दाख्लै बावै जोङो 2023 मायथाइनि आरोबाव डिसेम्बर दाननि 4 खालारै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजोंबो बिथांनि सेक्रेटारियेटआव जों सावरायदों आरो बेयावबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद बिथांमोन दङ। आरो ओइदिनखालिबो जोंजों सावरायनायाव बिथाङा जोंनो फंसेबो इंगित होआखै जे नैबे गुणत्सबादि बिगियान आरो सानखान्थिया इंराजिजों जागोन, बे बाथ्राखौ जोंनो मिथिहोआखै। मानोना जोंहा साननाय दङ, जोंहा फोथायनाय दंमोन जे थांनाय आगष्ट दाननि 29 खालारै जि सावरायनाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों, बेनो बाहाल दङ आरो बे मथेनो जोंहा सोंलुआबो बर'आवनो फैगोन। नाथाय दिनै जोङो हरखाबै मिथिना मोनबाय जे सानखान्थि आरो बिगियाना इंराजिजों फैबाय, जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा जोबोद जारलायाव गोलैदों, जोंनि फोरोंगिरिफ्रा जारलायाव गोलैदों। मानोना जों बिनि थाखाय मेन्टेलि प्रिपेयार्ड नङा। जोङो आगोलाव जि सावरायनाय, जों बे स्पिरिटजों थानानैनो जों सरकारनो मिथिहोखादों जे जोङो जि सावरायनाय ओइदिनखालि 29 आगष्ट, बे स्पिरिटजोंनो फैनांगौ। दिनै जोङो हरखाबै मिथिना मोननानै जे समग्र शिक्षानि मिसन डाइरेक्टर अम प्रकाश आइएएस बिथांजों आङो मेसेजजों सावरायदों आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ मिथिहोदों जे बेयो बिथांनि आवथायाव गैया। जि कुइसना फैदों, जि सोंलुआ फैदों, बिथांनि आवथायाव गैया। बियो फैदोंब्ला सरकारनि दारै फैदों, सरकारनि दारै जादों। आरो बिथाङा बे बाथ्राखौ उनावहाय जोंनि बिटिआरनि मानिजाथाव सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर बिथांखौ बुंहरनानै आंनो फन हरहोदों। आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि जि डाइरेक्टर जोंहा जगदीश प्रसाद ब्रह्म सार बिथांखौ जोंखौ बुजायनो होदों। नाथाय आं स्पस्त सारखौ बुंहरदों जे बे आयदायाव बुजायलायनांगौनि बा फोरमायलायनांगौनि बाथ्रा गैया, बाथ्राया स्पस्तखा। जोंनिया सानखान्थिया बर'नि जानांगौ, इंराजियाबो बर'नि जानांगौ। जुदि बिथांमोना इंराजि होदोंबा बेवहाय 100% बर'आवबो फैनांगौ मोननैबो आयदायाव। आरो मोनसे गिलु बालु जों दिनै नुनो मोनबावबाय जे क्लास 9नि जि सेल्फ एभालुवेसन बड' एमआइएलाव, क्लास 9नि सेल्फ एभालुवेसन बड' एमआइएलाव बे गासैबो बानानानो गोरोन्थि गोजा। जुदि गासैबो बानानानो गोरोन्थि जायोब्ला फरायसाफ्रा माबोरैहाय बुजिनानै फिननायखौ होगोन? बे जोंनो मोनसे गिदिर सोंलु। दा बेखायनो जों बुंनो लुबैदों, आसलथे आसाम सरकारा बर' बिजोंनि फारसे बिथांमोननि साननाया मार, बिथांमोना मा साननानै दंमारो, बिथांमोना स्पस्त जोंनो मिथिहोनांगौ। जोंनि बर' रावखौ बिथांमोना फोजोबनायनि मोनसे खैसारि सादों ना बर' रावखौ बेबायदिनो एखेबारे माने गोरोन्थिजोंनो मोनसे गुबुन रोखोमनि मेसेज होनो नागिरदों? बे जोंनि मोनसे गिदिर सोंलु आसाम सरकारनियाव। आरो बेखौ जोङो थोंजोङै सोंगोन दिनै आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जे बिथाङा बे 29 आगष्टआव जि सावरायनाय जि स्पिरिट, बे स्पिरिटनि उल्थाय मानो खामानि मावखो? बे जोंनि गिलु बालु मोनसे गोसोआव गिनाय फैदों, मोनसे गिनाय फैदों। बेखायनो जों खावलायगोन, जोङो दिनै जि जालांबाय जालांबाय, जों नाथाय उननि फरजायाव जों सानो जे सरकारा जि जेंनानि गोथौथि बेखौ नुहुरनानै बेखौ जाहाथे इंराजियाव खालामालासिनो, इंराजिल' फैयालासिनो सोंलुआ बर'आवबो फैनांगौ, बेखौ जोङो सरकारनि फारसे खुथारै आर'ज गाबनाय थाबाय। जुदि सरकारा बे फारसे जोंनि दाबिनि फारसे जुदि खोमा सुवाबा, जोंबो सरकारनि जि खामानि मावनाय, जोंबो बेवहाय साननो गोनां जागोन फैबाय थानाय समफोराव। मानोना दिनै जायफोरनोखि जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि जों नुदों, आसलथे सरकारा बिसोरनि जिबनखौ लानानै मोनसे गेलेनाय बायदि जों नांदों। गुबुन फारसेथिं एनइपिया बुंदों जे बिमानि रावजों आवगायनायनि बाथ्रा, गुबुन फारसेथिं आसाम सरकारा नाथाय बेनि उल्था खामानि मावनायखौसो जों नुबाय थादों। बेखायनो सम थानायावनो, जिहेथु गुणत्सबा दिनैसो जाजेनदों, बे गोरोन्थिखौ सरकारा फोसाबनांगौ। बियो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै, बर' हारिनि जानानै मोनसे गोख्रों खावलायनाय थाबाय। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय Doctor B R Ambedkar allied health institute फसंथानाव एएनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेकनिसियाननि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एएनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरि टेकनिसियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि डिआरडिए मावखुलिनि सेरावनो थानाय doctor B R Ambedkar allied health इनस्टिटिउटआव admission लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।